हेलौ गाइस, आं दा नैबे दां सफैबाय बल गेलेनो फैदो। हनै लोगोआबो बिराद एक्सारसाइस खालामगासिनो दं, बेयाव जों हदाय फैबाय थायो। बुजुन्था दङ, बुजुन्था लाना फैबाय। स' आं दा बलखौ बेनिफ्राय लासिगोन। आं दा लाबायनो बिथांमोन नायनांगोन। बिराद मोजां नाङो आरोना बल गेलेनानै, जोंहा बिराद आराम नाङो एकदमबारे। गावखौनो गाव बल गेलेबाथाय जोङो गावखौनो गाव मा जालाङो जेबोखौनो हमनो हाया। बेनिखायनो जों बल गेलेनो फैदो। बल गेलेनानै जोबोद मोजां नाङो जोंहा, जोबोद माने जोबोद मोजां नाङो बल गेलेनानै। बेनिखायनो जों दा बल गेलेनो फैदो। सानफ्रोमबो फैयो जों मोना मोना, बेनिखायनो जों दा दिनैबो फैबाय। मानो होनबा गेलेनो गोसो दङ। दिनै जोंनिया खेला दङ, सोदो सोदो दङ, माने जोंनि मोनसे सालमारा सक दङ। सालमारा सकनिफ्राय एबार गेलेगोन जों दा। सोर बे सोर खै गल होनो हायो बेखौ जों मिथिया देनाय, बेनिखायनो जों दा बेयाव होनो फैदो आरोना। नै नायलांदो। बिराद मोजां नाङो गेलेनानै एकदमबारे। आंनि दा खेलाखौ नायना मारै नांदो, आंनि बे दा बल गेलेनायखौ बिथांमोना नायनानै कमेन्ट खालाम। बिराद मोजां नाङो बलखौ गेलेनानै। बलाबो दा नैबे बलाबो जोंनिया बायनाय नङा, बायनाय माने बायनाय जों एसे खम दामि दंखारो बला। नै बिथाङा खोनासं, बलनि आवाजआ माबायदि मोजां नङा इमान गेलेनानै, खिन्थु बिराद मोजां नाङो जोंहा। मानो होनबा जोंहा गेले गेले प्रेक्टिस जालांबाय एसे जाबाय। बलाबो इमान जोंनिया दामि नङा नालाय, बेनिखायनो ओरै मा निजिखौनो बाय बेलायाव गेलेनो थाङो जोङो। गेलेनानै जोङो ओमफ्राय जोंहा मोनसे क्लाब दङ, क्लाबाबो जोबोद मोजां मोजाङै सोलिबाय दङो।